बुहुमा जोबस्रांसिगोन। बे बुहुमाव सासेबो सुबुङानो थांनानै थानाय नंलिया। फैगौ 600 बोसोरनि उनाव बे बुहुमनि जोबस्रांगोन सुबुं माहारिया। नंगौ, बे बाथ्राया जों बुंनाय नङा, बेखौ बुंदों मुंदांखा साइन्टिस्ट स्टेफेन हकिंआ। बुहुमाव सुबुंफोरनि थांनानै थागोन थाया बेखौ लानानै गिथावना भबिष्यतबाणी खालामदों मुंदांखा साइन्टिस्ट स्टेफेन हकिंआ। बिथांनि भबिष्यतबाणी खालामनाया दासिम गोबां खेब मोगथां महराव नंगुबै जालांबाय। थारैनो बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि स्टेफेन हकिंआ मुलुगनि गेजेराव बुहुमखौ लानानै नायबिजिरग्राफोरनि गेजेराव गुबुन सासे मुंदांखा साइन्टिस्ट। नैबे सावगारियाव नोंथांमोना नुनो मोन्दों मुंदांखा साइन्टिस्ट स्टेफेन हकिंआ गंसे व्हीलचेयाराव जिरायनानै कम्पिउटाराव बुहुमनि सायाव नायबिजिरगासिनो। बिथाङा बे बुहुमखौ नायबिजिरनायाव हमदांनो हादों आरो गिथावना भबिष्यतबाणी खालामदों। मुंदांखा साइन्टिस्टनि बादिब्ला फैगौ 2600 मायथाइयाव बे बुहुमा जोबस्रांगोन। सुबुं अनजिमा बांनाय, रासायनारि गुनद्रासा बांनायनि जाहोनाव बुहुमनि गासै बाहागोआनो अर जोंनाय बादि गोजा जाजोबगोन। मुंदांखा साइन्टिस्ट स्टेफेन हकिंआ बुंबावदों, बे बुहुमाव सुबुं माहारिया थांनानै थानोब्ला बोथोर, आबहावा आरो सुबुं अनजिमा बांनायखौ कन्ट्रल खालामनांगोन। नाथाय गावनि भबिष्यतबाणीयाव बे बुहुमखौ फैगौ 2600 मायथाइनि गेजेरावनो जोबस्रांगोन होननानै गोख्रों दाबि खालामदों मुंदांखा साइन्टिस्ट स्टेफेन हकिंआ। क'क्राझार सहरनि साखाथि तितागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुला 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। तितागुरियाव थानाय इंराजि बिजोंनि मानास पाब्लिक स्कुलाव दासान्दि नार्सारिनिफ्राय 7 थाखोसिम गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय दं मोजां खाबुफोर। थाखो फोरोंथायनि अनगायैबो योगा क्लासेस, बेसिक कम्पिउटार इडुकेसन, इंलिश स्पीकिं स्किल्स, मेथ्स एन्ड साइन्स प्रजेक्टिं, हाइलि एक्सपिरियेन्स फेकाल्टी आरो स्मार्ट क्लासेसनि खाबुफोर दं। बेजों लोगोसेनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलबो दं। गोसो गोनां बिजाथिफ्रा तितागुरिनि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसन्नोब्ला नैबे मबाइल नाम्बार 6000853288 एबा 8638167582 आव कल खालामनानै स्लट लानो हागोन।